हेल' फरायसाफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे क्लास लानो ओंखारदोंलाय जाहैबाय ससियेल साइन्स क्लास 6 आरो बेनिनो बियो चेप्टार 22 सुबुं खुंथाय आरो बेनि खान्थिफोर दा बेनि बागै गासैखौबो लाजोबनाय जागोन आरो बेनि सोंनाय फिननायखौबो नोंसोरो मोनगोन आरो बेनिफ्राय बेनि सिगाङाव लाखांनाय गोबांथार फराफोर दङ बेफोरखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नाय आरो गुबुन गुबुन क्लासनिबो जुदि नायनो गोसो दंबा जुदि नोंथांमोनहा 6नि नङाबा बेखौबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन आरो बेजों लोगोसे बेयाव लानो हाथ'यै क्लास लानो हाथ'यै चेप्टारफोरखौबो उनाव लाबाय थागोन दा बेनि थाखाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखायोबा दानो खालामनानै लादो आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला दानिया फैदो फारि फारियै जागायलांदिनि जोंनि सुबुं खुंथाय आरो बेनि खान्थिफोर बेनि बागै जोङो दा सुबुं खुंथाया मा बेनि बागै जोङो गिबियावनो मोननैसो फरा सिगाङाव लाखांखाबाय बे क्लासावनो दङ दा सुबुं खुंथाया अब्लाबो मा बेखौ सुंद'यै जोङो बुंफिननि सुबुं खुंथाया मोनसे हादोर जेराव राजाखान्थि बेनि उल्था समाजखान्थि बेनि उल्था आरो मोनसेया मामोन सासेयारि खुंथाय नोगोरारि गोबांनि खुंथाय दा बेनि उल्था दानिया बाहाय मा होनदों सुबुं खुंथाया मा सुबुं खुंथाया नों आं सरासनस्रा मानसियानो खुंनाय नों आं मानसियानो सरासनस्रा मानसियानो सोरखार दायो सरासनस्रा मानसियानो सोरखारखौ दैथायहरो आरो सरासनस्रा मानसियानो हादरखौ खुङो आरो सरासनस्रा मानसियानो बे सरासनस्रानि सरखारजोंनो खुंजायो जेरै जोंनि भारत हादराव बेनो जोंनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथां बेबो नों आंआनो मानसि सोरनिबा आदै मादै दा आथिखालाव जोंनाव आसामाव चिफ मिनिस्टार जाना दङ जोंनाव गाहायै सोर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दा बिथाङाबो नों आंनि मानसिमोन दा बिटिआरआव सिगाङाव जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा दंमोन बेबो नों आं मानसि सोरनिबा आदै मादै आरो दा प्रमद बर' बिथां दं बेबो नों आं मानसि सोरबा आदै मादै आरो बिसोरखौ भट होनायनि गेजेरजों सायख'हरनाय जायो आरो बिथांमोना बिसायख'थि गेलेनायनि गेजेरजों बिदि देरहानानै सरखार दानाय जायो दा बेबायदि खुंथाय राहाखौनो सुबुं खुंथाय बुंनाय जायो होनदों दा बेखौ जोङो मिथिगौ जोंनि भारतआवनो जागासिनो दं जोंनि जायगायावनो जागासिनो दं बेखायनो जों बयबो बेखौ गोरलैयैनो मिथिगौ दानिया सुबुं खुंथायनि बागै आरोबाव बेनिफ्राय साबसिन सिगांनि फराफ्राव लाखांबाय जिहेतु बेखौ गोबाव बुंला दानिया बेयाव थानाय माखासे खान्थिफोर बेफोरखौसो जोंनो नांगौ दानिया फैदो बाहाय सल'नि गेजेरजों बाहाय सिगाङाव सुबुं खुंथाया मा बेनि सोमोन्दै खिन्थादों दा जोंनि भारत हादरा सुबुं खुंथाय जानाया माला जादों जेलाना उदांस्रि मोनदों बेनिफ्रायनो जोङो सुबुं खुंथाय जुजिदोंमोन नाथाय 1950 मायथाइनि 26 जानुवारिनिफ्रायसो जोंना आबुं सुबुं खुंथाय जादों मानो होनबा 1950 मायथाइनि 26 जानुवारियावसो जोंना संबिजिरखौ लिरजोबनानै बाहायजेननो हाजेननाय जादों बेखायनो बेखौ सुबुं खुंथाय सान हिसाबै फालिनाय जायो बे बाथ्राखौ गोसोआव ला 1950 मायथाइनि 26 जानुवारि बेखायनो 26 जानुवारि बोसोरफ्रोमबो सुबुं खुंथाय सान हिसाबै फालिनाय जायो रिपाब्लिक डे हिसाबै फालिनाय जायो दा बेनि थाखायनो बेखौ गोसोआव ला मानो होनबा जोंनि भारत हादरा 1950 मायथाइनि 26 जानुवारियावसो संबिजिरखौ बाहायजेननो हानाय जादों आरो संबिजिरखौ बाहायजेननो हानायनि सिगाङाव जोंना इंराजफोरा बानायनानै लांनाय मोनसे आयेन बेजोंसो 1935नि बेजोंसो जोंनि भारतखौ सालायबाय थादों 1944निफ्राय 1950 मायथाइसिम बे ससे समखौ दा बेखायनो बेखौ मिथिनो नांगोन बेनि उनावहायसो जोङो आबुं सुबुं खुंथाय मोनदों 1950 मायथाइनिफ्रायसो दा बेनि थाखायनो बेखौ गोसोआव ला दानिया बेनि उनाव नुनो मोननाय जागोन जोङो जोंनि बे सुबुं खुंथाय हादराव जोङो मा रोखोमनि उदांस्रि एबा मा रोखोमनि खामानि मावनो हायो दा बेखौ जोंनो बाहाय खोन्थादों बे जाहैबाय नोंसोरो नुगोन जे 1 नाम्बार हिसाबै नाय गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हायो बे मोनसे होनदों गासैबो धोरोमखौ मान होनानै साफ्रोमबो गावबागाव धोरोमखौ फालिलायनो हायो बे मोनसे जों बयबो गावनि हादरनि सिङाव उदाङै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम थांलाय फैलाय खालामनो हायो गावनि रायजोनि अनगायै गुबुन गुबुन रायजोफोरावबो हा बायनानै न' लुनानै थानो हायो आरो गोनांथि बादि आफाद एबा फसंथानफोरबो दानो हायो दा गासैबो बेफोरो मोनफा मोनफा उदांस्रि एबा सुबुंखान्थिनि बाहागोफोर होनदों माने मोनथायफोर दानिया उदांस्रियालाय माखौ होनदों बेखौ नायग्रोदो दानिया उदांस्रिया जाहैबाय नों दरसे हादराव थानाय मा होनदों गासैबो बिथिंनि उदां सरखारजों रायलायनो हानाय फोरमायलायनो हानाय खोथा बाथ्रा बुंनो हानाय मोनैखौ मोननो हानाय मोननांगौखौ बिनो हानाय दा बेफोर मोनथायफोरानो उदां आरो बे उदाङाव सोरबा गुबुन हादरनि मानसिया बेखौ जोंनि हादरखौ गाग्लोबनानै लानाय नङा आरो जोंनि हादरखौ एबा दरसे हादरखौ सोरबा सासे गोहोगोरा मानसिया हारसिङै गादबनानै सोलिनो हानाय नङा बेफोरबादि गासैबो बिथिंनिफ्राय उदां खालामनायखौनो उदांस्रि होननानै बुंनाय जादों दा बेखौ बाहाय फरायनाय नोंसोरो मोनसे सुंथाबै होनाय दङ बेखौ गावबागाव फरायबाबो बुजिगोन दानिया फैदो जोंनि भारतनि सुबुं मोनथायनि बागै जोङो नायदिनि सुबुं मोनथाय
सुबुं मोनथायखौ जोंनि भारत हादराव गासै मोन 7 बाहागोआव रानदों। बेनिफ्राय मा बेफोरो नायदो मोनस्निया बेखौ फांसे बिफांनि गेजेरजों नोंसोरनो गोरलै बुजिनायनि थाखाय खिन्थादों। संबिजिरारि मोनथाय होनदों। संबिजिरारि मोनथाया मा होनदों? जोंनि भारत हादराव संबिजिराव जेसेबां मोनथायफोर होनाय दङ, दा बेफोरखौ भारतनि साफ्रोम मानसिफ्रानो समानै मोननायनि मोनथाय दङ होनदों। दा बेनिफ्राय समानथाइनि मोनथाय होनदों। समानथाइनि मोनथायाबो बेनो, जोंनि भारत हादराव जेसेबां सुबुंफोर दङ बिसोर गासैबो समान, रावखौबो सोरखौबा बांसिन सोरखौबा खमसिन नायनो मोननाय नङा। सोरनिबा सायाव बांसिन सरकारि मोनथाय हरनाय, सोरनिबा सायाव सरकारि मोनथाय खम हरनाय, बेबादि सरकारा बेबादि खालामनो हानाय नङा होनदों। उदांस्रिनि मोनथाय। उदांस्रिनि मोनथाया जाहैबाय जोंनि भारत हादराव बयबो उदां, बयहाबो उदांस्रि दङ। उदांस्रिया मामोन? दहाय खिन्थाखादोंमोन। गासैबो बाथ्राखौ फोरमायलायनो हानाय, गासैबो बुंनो हानाय, गासैबो बिथिङाव भारताव उदां एबा फ्रि बयहाबो जानो नांगोन होनदों आरो सोलोंथाइ आरो हारिमुनि मोनथायनो, सोलोंथाइ आरो हारिमुखौ बयहाबो लानो मोनगोन। बयनिबो थाखाय उन्दैयानो जा, गोरलैयानो जा, हिनजावानो जा, हौवायानो जा, हारि गुबुन गुबुन फारागथि लानायानो जा, बेफोर गासैबो बिथिङाव गावबागाव सोलोंथाइ लानो हागोन, गावबागाव हारिमुखौ फोथांना लाखिनो हानाय जागोन। दा बे आरो धोरोमारि मोनथाय। धोरोमारि मोनथायाबो बेनो, बयहाबो गावबागाव धोरोम लानो हानाय जागोन। आं मुस्लिम लानो मोना बे नङा, आं ख्रिस्टान लानो हानाय नङा बे नङा, आङो गुबुनाव हाबनो हानाय नङा बे नङा, आरो गुबुनफोरा जोंनियाव हाबनो हानाय नङा बे नङा, आरो सोरबाया गावबागाव धोरोम गोदान बानायनो नागिरदों बेबो खालामनो हागोन, फोसावनो हागोन। दा बेखायनो भारताव जोबनो गैयै गोबां धोरोम दङ। दानिया गुदि सोलोंथाइनि मोनथाय। आरो गुदि सोलोंथाइनि मोनथाया मोनसे गोनांथार। गुदि सोलोंथाइनि मोनथाया जाहैबाय 2010 मायथाइयाव सोनानै होनाय जे थाखो फरायग्लांनायनिफ्राय लानानै थाखो 10 सिम, माने 14 बोसोर बैसोसिम फ्रि, माने बेसेन नाङै आरो लाथारनांगौ सोलोंथाइ लाथारनांनाय। दा बे मेट्रिकसिम दङ। दा बेखौ गुदि सोलोंथाइनि मोनथाय होनदों। बेखौ साफ्रोमबो लाथारनो नांगोन। बेखौ सोरबा लायालासे दोननो मोननाय नङा, आरो सोरबा बखालि दोनहरनाय, सोरबा लावखार दोनहरनाय बिदि खालामनानै फरायहोआलासे दोननो मोननाय नङा। बिमा बिफायानो जायाथों मानो बियो साजा मोनगोन आयेन बादियै। दा बेखायनो सोलोंथाइनि मोनथाय बेयो दङ। सोबख'नायनि बेरेखायै मोनथाय। जुदि सोरबाया जोंखौ गादबनानै सोलियोबा, सोरबाया जोंखौ नासयनानै लायोबा, सोरबानि सिङाव जोङो थानांगौ जायोब्ला, दा बिसोरनि हेंथायै जुजिनो थाखाय जोंहा मोनथाय दङ, आरो बेखौ संबिजिरा होदों, आरो भारत सरकारा बेखौ जोंजों हेफाजाब खालामगोन होनदों। दा बेफोरनो जाहैबाय गुदि मोनथायफोर। आरो गुदि मोनथायफोरनि बागै गोलावै नोंसोरो क्लास 8आव मोनहैगोन। मोनफ्रोमखौबो मोनफा मोनफा गुवार गुवार फरा हिसाबै मोनलांजोबगोन बे मोनद'थाखौ। उनावहाय नोंसोरो नायबानो जाबाय। दानिया सुबुं खुंथाय आरो समानथि। दानिया बाहाय मा सुबुंथि एबा सुबुं खुंथायाव समानथिखौ जों मोननो हायो बेखौ नायनिफ्राय। बाहाय मोननो हानाया जाहैबाय, गिबियाव दङ जोङो सुबुं खुंथायाव जोङो भट होनानैसो जिहेतु सरकारखौ दायो आरो सरकारखौ सायख'यो। दा बे भट होनायनि बेलायाव बयहाबो समाननो। जास्ट जोंनि भारत हादराव 18 बोसोर जानांगौ बेल'। खमावबो 18 बोसोर बैसो जानांगौ बेल'। दा नोंसोर होथ'नो मोना, 18 बोसोर जाबानो मोनहैगोन। 18 बोसोरनि उनावहाय गासिबो भट होनो मोननायनि मोनथाय जागोन। जानो हागौ नों हिनजावानो जा, हौवायानो जा, भारतनि नोगोरारिबाथाय मोनखागोन। गुबुन हादरनि बादेन जों मोननाय नङा। दा बेनिफ्राय आरोबाव मा होनदों नैबेवहाय गाहायाव, साफ्रोमबो मानसिफ्रा भारत हादरनि सिङाव थानाय जेसेबांनाखि सरकारनि गासैबो बिथिंफोर, जेरैजाय लामा सामा, न' बां, पार्क, दैमा दैसा, गासैबो जायगायावनो बयहाबो समान बेरायग्लांनो हानाय, थांनो हानाय, लानो हानाय, जानो हानाय, गासैबो जायगायावनो समान उदां मोनथाय दङ होनदों। गासैहाबो फ्रि। दा बे मोनसे जोंनि थाखाय सुबुं खुंथाय आरो समानथिनि मोनथाया। दानिया बेयावहाय नोंसोरो नुनो मोननाय जागोन नैबाहाय गाहायाव मोनसे सल' होदों, जे आफ्रिका हादरनि मोनसे सल', माने जालांनाय मोनसे जारिमिन। दा बेखौ सासे मानसि, हेक्टर मुंनि सासे सेंग्रासानि सल' गेजेरजों बेखौ फोरमायलांदों। जे नुनो मोनदों आफ्रिका हादराव गोसोम आरो गुफुर मोननै गाबनि थायो, निग्र'ड आरो मोनसे गुफुर गाबनि थायो। बेखौ जोङो नुनो मोननाय जादों। दानिया नुबाय गोदो मोनसे समाव बे गुफुरसाफोरा गोसोमसा एबा निग्र' फोलेरनि सुबुंफोरखौ मोजां मोनामोन। बिसोरखौ गासैबो बिथिङावनो गादबनानै दोनदोंमोन। जेरैहाय बेहाय नोंसोरनो सल'नि गेजेरजों खिन्थादों, बे गुफुरफोरा जेराव फरायो बेयाव फरायनो मोना, गुफुरसाफोरा जेराव थायो बेयाव थानो मोना, गुफुरसाफोरा जेखौ खालामो बेखौ खालामनो मोना, गुफुरसाफोरा जेखौ रायलायो बेखौ रायलायथारनांगौ, बिसोरनिखौ लाजोबथारनांगौ, बेनिफ्राय बिसोरजों समान थाफानो मोना, आलादा सोलोंथाइ, आलादा मावखुलि, आलादा अफिस, गासैखौबो आलादा आलादा एबा गुबुन गुबुन फाराग खालामनानै दोनजोबदों। बिसोरनि थाखाय बास गाखोनायावबो ज' गाखोनो मोनफाया गुफुरफोरजों, बेबायदि नासयनानै दोनदों। भट होनो हायामोन, सरकार बानायनो हायामोन, बेबादि माखासे गोबांथार बिथिङाव नासयनानै दोनबोदों। दा बेखौ आफ्रिकानि सासे गोख्रों दैदेनगिरि नेलसन मेन्डेला बिथाङासो बेखौ सोमावसारनायनि गेजेरजों सिफायनानै होदों। आरो दा बिसोरनिफ्राय बिथांमोनहा
मोनसे उदां जानो हाबाय आरो समान मोन्थाय मोननो हाबाय होनदों। दा बेखायनो मा होनदों, जुदि बबेबा मोनसे जायगायाव बबेबा मोनसे हादराव जोङो माबे समान मोन्थाय एबा उदां मोन्थायनि सायाव जोङो नासयनानै दोनजायोबा सुबुं खुंथायाव नासयनानै दोनजायोब्ला जों बेबायदि मोनसे सोमावसारनायनि राहा लानो हायो आरो बेनिफ्राय जों उदांस्रिखौ मोननो हायो होनदों। जोंनि भारतआवबो बेनो। बेखायनो जोंनि दहाय मोन स्निथा मोन्थायफोरखौ जों मोनाबा सोमावसारनो हायो, बेखौ संबिजिराव जोंहा मोन्थाय दङ आरो जों मोननांगोन। दा बेखायनो जोङो बेनि थाखाय जुदि नासयनानै दोनजायोबा बेखौ जोङो जुजिनो नांगोन। दा बेखौ जोङो मिथिनो नांगोन आरो दा बेखौ बे सल'नि गेजेरजों खिन्थादों। आरो जोंनि भारत हादरखौ उदांस्रि खालामनायाबो बे आखुजोंनो जोंना महात्मा गान्धी बिथाङा सोमावसारनायनि गेजेरजों उदांस्रि खालामनो लाबोदों, महात्मा गान्धी बिथांनि दैदेननायाव। दानिया फैदो, सुबुं खुंथायाव जोंहा गोबांथार माखासे मावनांगौ दङ। दा बेखौ जोङो गोसोआव लानो नांगोन। बे मावनांगौ दंफोरा जोंहा 11था दङ होनदों। जोङो सुबुं खुंथाय हादर हिसाबै जोङो मावनांगौ दं। भारतनि हिसाबै दङ जोंहा मा नुनो मोननाय जागोन। 1 नम्बराव जोङो हादरनि संमेथाइ माने हादरारि मेथाइ बेफोरखौ जोङो मान होनांगोन। जेरै जन गण मन, बेनिफ्राय सारि जाहासि आच्चा, बेनिफ्राय दङ बन्दे मातरम, बेफोरबायदि गुबुन गुबुन हादरारि संमेथाइ, हादरारि मेथाइ बेफोरखौ जोङो मान होनांगोन। आरो हादरनि फिरफिला, मोनथाम गाबनि फिरफिला, बेखौ जोङो मान होनो नांगोन जेब्लाबो बेखौ होनदों। आरो बेनिफ्राय उदांस्रि सोमावसारनायखौ थुलुंगा होनाय गेदेमा आदर्शफोरखौ मान होनांगोन। जोंनि भारत हादरखौ जायफोर बिथांमोना उदांस्रि खालामलांबाय, महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरु आरो बिथांमोनजों थाफानाय गोबांथार सुभाष चन्द्र बस, बिथांमोन गासैबो जेसेबां गेदेमाफोर दं बिसोरखौ जोङो रेसपेक्ट होनांगोन, मान खालामनांगोन होनदों। मानो होनबा बिथांमोननि उदांस्रि खालामनायावसो जोङो दा उदां जानानै दङ। नङाबाथ' जोङो दासिमबो सिङावनो थानांगौमोन, इंराजफोरनि सिङावनो थानांगौमोन। दा बेखौ जोङो बेखायनो मान होनांगौ होनदों। बेनिफ्राय दङ भारतनि खौसेथि आरो गोरोबथिखौ रैखा खालामनाय मोननाय, गावजों गाव दावराव दावसि खालामनो मोननाय नङा। गासैबो हारि माहारि, गासैबो सुबुं फोलेरजों जोङो खौसे थानो नांगोन। दा बेखौ होनदों। हादरारि रैखा खालामनाय आरो हादरखौ सिबिनायनो, हादरखौ रैखा खालामनांगोन। जों गुबुनफोरा जुदि हादरनि थाखाय जुजिदोंबा जों हादरनि जानानै खामानि मावनांगोन। जा हायो हादरखौ हेफाजाब होनांगोन। हादरनि रौनिया हान्जा, सरकार बेफोरखौ जोङो मदद खालामनो नांगोन होनदों। बेखायनो हादरखौ जेब्लाबो जोङो मान खालामनांगोन, गावनिनो हादर नालाय बे। आरो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलाव मानसिनि गेजेराव बिदा फंबायनि सानस्रि सोमजिहोनाय होनदों। जेरावखि जाया मानो, जोंनि आसामनिया गुबुन हादराव रायजोआव थाङा मानो, गुबुन रायजोनिया जोंनाव फैया मानो, जों गावजों गाव भारतारि होननानै गोरोबलायनानै थानांगोन, बिदा फंबाय सानलायनांगोन होनदों। जोङो हारिया गुबुन गुबुन, रायजोआ गुबुन गुबुन, गाबा गुबुन गुबुन, रावा गुबुन गुबुन, धोरोमा गुबुन गुबुन आरो हारिमुवा गुबुन गुबुन जानो हागौ होनदों। नाथाय गासैखौबो जथायै मोनसे भारतारि हिसाबै जोङो साननानै खामानि मावनांगोन होनदों। भारतनि बुमिन एबा भारताव थानाय जारिमिनारि लंथाइ खुलिफोरखौ एबा जारिमिननि नेरसोनफोरखौ जोङो रैखा खालामनांगोन आरो मान होनांगोन होनदों। जेरैजाय जोंनि भारत हादराव गोबांथार जारिमिनारि नेरसोनफोर दङ। जेरै इउनेस्क'जों गनायजानाय गोबांथार दङ। मुलुगनि मोनसे जारिमिनारि एबा बुमिनसार होननानै गनायजानाय बेफोरबायदि दङ। जेरै जोंना ताजमहल, कुतुब मिनार, लाल किल्ला आरो बेनि अनगायैबो गोबांथार मन्दिर, मस्जिदफोर आरोबाव बेनिफ्राय जोंनि आसामावबो दङ गोबांथार। बेफोरखौ जोङो मान होनांगोन। सोरबा राजानि न', सोरबा राजानि राजथावनि, बेफोरखौ गासैखौबो जोङो मान खालामनांगोन होनदों। बेनिफ्राय मिथिंगायारि आबहावाखौ रैखा खालामनांगोन होनदों आरो गासैबो गोथां जिउआरिनि फारसे अनखांनाय फैनांगोन होनदों। माने मा, हादराव थानाय गासैबो जिउआरि आरो हाग्रानि सम्पद, हाग्राफोरानो हादरनि सम्पद आरो सम्पदानो जोंखौ फोथांना लाखियो। दा बेखायनो मा खालामनांगोन होनदों, हादराव थानाय जोंनि मिथिंगायारि आबहावाखौ जोङो रैखा खालामनो नांगोन होनदों। आरो बेनिफ्राय जिब जुनारफोरखौ जोङो रैखा खालामनो नांगोन होनदों। बिफां लाइफां, दैमा दैसा जेसेबां दङ बेखौ जोङो भारत हादरनि नालाय जों बेखौ रैखा खालामनांगोन। बेफोरखौ फोजोबनायनि थाखाय जोङो साननो नाङा होनदों। माने हाग्रा बंग्रा सिफायनाङा, बिलो बिलोआव जोङो फबनो नाङा, बिनि जिब जुनार, ना, ओमफ्राय हाग्रानि जुनार बेफोरखौ जों सिखार खालामनो नाङा। जोंनिनो सम्पद, बेखौ अननांगोन बेबायदि होनदों। बेनिफ्राय गोनोखोआरि नोजोरथिखौ जौगासारहोनाय होनदों। भारत हादराव टेक्न'लजि बा गोनोखो बिथिंखौ जोङो जौगाहोनांगोन। मानो होनबा गोनोखोनि गेजेरजोंसो दरसे हादरा जौगायो, दरसे हादरनि रायजोआ जौगायो, सुबुंफोरा जौगायो। दा बेखायनो मा जानांगोन, गोनोखो बिथिंखौ जोङो गोसो होनांगोन होनदों। बेनिफ्राय रायजोनि सम्पथिखौ रैखा खालामनाय आरो हिंसायारि खामानि मावनो नागारनाय। रायजोनि सम्पथि माने मा, हादर गंसेयाव थानाय जेसेबांनाखि हादरनि सम्पथिफोर दङ, जेरै हादरनि लामा, पार्क, दैमा दैसा, हादरारि हाग्रामा, हादरारि पार्क, बेनिफ्राय उरां गाथोन, हादरनि रेल लामा, बेनिफ्राय गारि लामा, गासैबो बिथिं बेफोरखौ जोङो नायनांगोन। बिसोरनि सायाव जोङो हिंसायारि खामानि मावनो मोननाय नङा। बिसोरखौ जोङो अननांगोन, जोंनो बाहायनो मोनो। दा बेबायदि होनदों। बेनिफ्राय
गावनि आरो रायजोनि खामानि दामानिखौ फोजौखांनो थाखाय हादरारि जौगानाय लाबोनायनो गावखौ मावनायजों लोगोसे हादरनि मावनानै होनांगोन, रायजोनि मावनानै होनांगोन, अब्लासो गासिबो जौगागोन। नङाब्ला हादरनिल' जों बोरै मावनो, गावबो मावनांगोन नङा होमबा? आं थांनानै थानायनि गेजेरजोंनो हादराबो जौगानांगोन। दा बेबादि होनदों माने मा हादरनि खामानि मावनानै थांनानै था होननाय जादों आरो। दा बेनिफ्राय 14 बोसोर बैसोनि सिगाङाव थानाय गथ'साफोरनो गुदि सोलोंथाइ होनायनो बेयाव दहायनो बुंखादोंमोन 2010आव सोसननाय गुदि सोलोंथाइखौ लाथारनांगोन थाखो 10 सिम एबा 14 बोसोर बैसोसिम। दा बेखौ खालामथारनांगोन आरो बेखौ सोरबा लायाखैबा सोरबा मोननायनिफ्राय जानगाराव थादोंबा बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन होनदों। साफ्रोमखौबो सोलोंथाइ लाहोनो नांगोन। दा अब्ला नुनो मोनबाय मोन 11था गुदि मावनांगौ खामानिफोर आरो मोन 7था गुदि मोनथायफोर जोंनाव दङ। आरो सुबुं खुंथाया मा, भारताव माब्लानिफ्राय जाया, बेफोर गासैबो बाथ्राखौ जों मिथिबाय। दानिया बेनियाव थानाय गोबां माखासे सोंलु फिननाय दङ, बेफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायदो। बेनिफ्राय आरोबाव गुबुन गुबुन चेप्टारफोरखौ दहायनो होनखादों, डिसक्रिपसनाव थांनायनि सिगां नोंथांमोना खेबसे हाबलां, बेनिफ्राय नायलांबानो नुगोन गासैखौबो मा दङ आरो माखौ लायाखै। दा लायिफोरखौबो उनाव मोनबाय थागोन। बेनि थाखायनो नोंथांमोनहा चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय। गोजोन्थों।